खावलायनाया बेनो रुबिदाया फैयाबा मोजां प्लिज रुबिदा नों हाब जोंना गासिबो जाजोब्बाय रुबिराम दा हिसाबै आच्छा बिथाङा जोंनि कुसुगाव ब्लक इउथनि रां दोनथुमगिरि सबाय बिथां नोंनिसिम आं मोनसे सोंनो नागिरदों सोंनाया बेनो जे फैबाय थानाय 2025नि जे बिटिसि इलेक्सन बेवहाय बिपिएफनिफ्राय हाग्रामायानो जुदि केन्डिडेट जानानै फैबावोब्ला आगोलथ' जेनखाबाय गारि रोखोमै जेनखाबाय दा जुदि फैबावोबा नोंथाङा मा रोखोम फेजेनबावनो साखाफारा हाग्रामा होनबाथ' बेखौथ' रुनाय जों माखौ बुंबावो दे थांनाय 2020आव जेनाखि जानानै थांबाय बेस्रा गावनो थाखुमाबाबो थाखुमानो हायाखै बेखौ लानानैथ' नोंथाङा सोंनाया आं सम्भब सानाखैमोन नंगौ नामा औ थारमाने एबाराव फैफिननोथ' हानायनिबो क्षमताबो गैला बे बिथाङा आरो बे जायगायाव गाफैनोबो बे सानाखिसै एथ' गाज्रि अबस्था जाबाय बेहा औ दा आं खोनानायाव रुबिदाया फैहांनो नंगौ नामा औ आच्छा जेनेबा बेनि जायगायाव रुबिराम बिथां फैबाय नोंथाङा बेखौ मा रोखोमै फेजेनगोन बेखौथ' जोंनियाथ' ओरैबायदि मावख्रुबबाय मुस्लिम होन माबा आदिबासि होन बिनिफ्राय बर' भटआथ' जोंना 80%खा बिनिफ्राय मा होनो मुस्लिम भट हिसाबै बिदिनो 60% ओमफ्राय माबा हिसाबै मा होनोमोनलाय जोंना राजबंसि बाहायफोर दं बिथांमोनाबो 30% दा बेफोरखौ हिसाब जोंना गासिबो जाजोब्बाय दा रुबिराम दा हिसाबै एमएलएमोन बिथाङा आंनि मथेबा फैनो नाङा बेयो नमिनेसनबो होनो नाङा जों मानियो बिथांखौ जोंना दा बर्थमान दतमा हिसाबै दतमानि जाहैबाय दाथ' दतमा गोदोथ' 29 दं दा बिथांखौ आं खावलायगिसै आरो बिथां फैनोनो नाङा एमएलए हिसाबै एमएलए थानांगौ दा बेखौ आं लुबैनाय जोंनाथ' इउपिपिएलआ खाथाङा नालाय जोंना इउपिपिएलआ एकदम 100आव 100% जोंना देरहाखानाय दा बेनिखायनो रुबिराम दा फैयाबालानो थांनाय बाराव हाग्रामा सारा फैदोंमोन बिपिएम जानानै दा बेनि बदलै बे मुनमुन बिथाङा फैबा साबसिन जों मोनगौ आरो बे हाग्रामानि बिबनाङा आं बिथांखौ माने बिथांजों फैयोबा जोंहा साबसिन खेला मेला गेलेनोबो मोजां जागोन साबसिन जागोन महिला हिसाबै बेथ' बिटिआरनि मथेबा फैनांगौसो बेथ' बिथाङाथ' बिटिआरनि उन्नतिखौनो बेनो नाङा मानोना गावनि समस्थियाव दा नोङो कम्पानि लाबोनो नागिरदों कम्पानिखौ बियो बादा होगासिनो दङ थारमाने बे थार्माल प्रजेक्टखौ जेनाखि जोंना बिटिआर एकर्डनि नामाव बे ओनसोला मोनसे माने गुवारै मिथिजानाय नालाय पर्बतराया गोदोनिफ्रायनो दा बेखायनो बेयाव मोनसे जोंहा डेभेलपमेन्टनि थाखाय जिनिस हरनायखौ बिथांनि थाखाय माने बिथाङा बाव पर्बतराव थाखाया बे क'क्राझारावसो थाखायो नालाय दा बेखायनो बे रायजो राजाफ्रा एसे बुजिनायाव भुल जाबाय दा ओंखायनो आंनि मथेबा मुनमुना जोंनि बे कुसुगाव समस्तिनि 6 नं समस्तियाव फैयोब्ला साबसिन जागौ आरो गावनोथ' जेनखायो नालाय बे गावनावथ' थानो हागोन दा बेखायनो जोंनि 6 नं कुसुगाव फै जोङो साबसिन जागोन आंनि खावलायनाया बेनो रुबिदाया फैयाबा मोजां प्लिज रुबिदा नों नमिनेसन होआबा मोजां आंनि खावलायनाय आच्छा अके थेंक इउ गोजोननाय थाबाय